गारखोनि नाम्बारालाय बहा थाखोब्रा ए नै गारखो लिरखाथारदों आङो र' रिंबाय र' हेल' गारखो आंसोलै हालमाजि बै मिटिं दंमोन ना दा बेलासियाव मैया खिन्थानो बावदोंलै एसे बारा जादों औ दे औ आरो दंबावसो र' बुन्था बुन्था हेल' बुन्था बहा दं ओइ मिटिं दंलै दा बेलासियाव मैया हास्लाबाखै आं खिन्थाहैनो औ दे आरो दंबावोसो र' खुन्था साला मबाइलानो दङ बेखौलाय मा गिदिं गिदिं खिन्थाबाय थानो आङो खुन्था हेल' खुन्था नै मिटिं दं होनदों दा बेलासियाव औ हैद मैया सोलाबथाराखैलै एसे बेस्थ'मोन आङो औ दे हैद साला मा रायहरबाय थायोलै मानसिफ्रा सासे दंबावो र' देबोर नै हेल' देबोर मा हालमाजि मा खबर माबालै मिटिं दङ दा बेलासियाव फाग्लासियान मिटिंखौ बिदि फनजों खोन्थाहरो नामा न' हाबनांगौआ मा फाग्लासियान हालमाजि जाखो नोंलाय हैद एखेखाना थांनानै खिन्थाहैनाय फनजों खिन्थाहरनाय नों खबरल'सो मोननांगौना फाग्ला सोरखौ नुफेरा हालमाजि मानसिखौ बिदि फनजों खोन्थाला हरनाय हैद बे डिजिटेल मुगाखौ नोंबो बुजिया नामा नोंहा जेरै देबोर सब समाय देबोर नांनायल'थारलै नों मानसिया होद नोंनानो जाया दोन हैद मा फाग्ला मानसिलै बे नामजों आखलजों एखेथार साला देबोर ओरैनो देबोर नाम मोनमाराखैलै बे फाग्लाया हाब आफा न' थांनानै खिथानांगौआ नोंहा मबाइलजोंनो खिथाहरजोब्बाय नामा उफाय गैयाना आबा मुगाजों लोगोसे सोलायफानांगौ जायो न' थांनानै खिन्थाहैबाबो मानसिफ्रा गुदि मोनथिया बिजौ मोनथिया रायला हरोलै ओंखायनो बाबाय आं न' थांना खिन्थाहैनो हाब मबाइलानो दंखासै नालाय ओंखायनो मबाइलजोंनो खिन्थाहरो आं माथो जानो दासो मोनदों नों आफा गाव बुरैयाव सलियाबाबो हालमाजियाव दोनलै आंखौ होनलायलायग्राया बुजिबायबो आरो मानसिफोरनि बे गेसाव गोफोन खुगानि रावफोरजों गोबां खोथा बुंजाबायबोलै आङो एखमबाथ' मानसिफोरनि बुंहरनाय रावफ्रा बिखाफ्रानो आलौलायो ओंखामखौनो खहाब फैबावासै आङो मिथियाखैलै बे ओंखायनो फनजोंसो खिथाहरग्रा जाबाय आं दाना ओइ आफा मालायनि गामियाव गावबुरा हालमाजि जाब्लाबो जोंनि गामियाव जाजालालै आफा मिन्थिबायना मान सनमान गैला बे गामिया रावबो उन्दै गिदिरनि नुवाखै नों रावबो मिथिङाव ओंखारलाबायला दाना सनमान गैयाथ' जाखासिगोनानो फिसा नुवाखै होमबा उन्दै गथ'फ्रानो हाले जानाय लोंनायल'सो दाना ज' माबा फिफा फिसाला ज' लोंलायग्रासो जाबावबाय सोरबाथ' आरो बेफोरखौ बुंनानैबो लाब गैला आफा सुरुसो खालामना लानाय जायो बुंबाथाय नोंनायालाय नोंगौबोलै फिसा माथो होनबावनो ओमफ्राय टाइमा जालायबाय नोंहा बिहामजो जागोनखौ दोनलांनांगौआ थुद मा बुङो जाम्बा लाबोनो हाया मानोबो हाया सामफ्रामबो लांलाय लाबोलाय मा बुंलाबाय थायोब्रा नोंलाय बोराय जानानै बोरायनानैबाबो खुगाया दाबो खम जायालै नोंना लाबोखादो एबारावहाय जाम्बा लाबोखादो जाम्बा समासो बारग'लाय लांगोन नोंना अबसे आंहा जेबो सिन्थायानो गैला न' बांफ्राबोथ' फिसालाया गावनि खामायनायजोंनो लुजोबखाबाय गारिबो लाबावबायसो आंना फिसालाया बिहामजोखौल'थ' लाबोनो बाखिसै थाब लाबबा हामसिगौलै साला आंहाबो हिनजाव गैयैजों जाबजों लंपेन्ट गस्ला गामसा सुनायाव जि खस्थ' मोनो बिहामजोखौ सुथारगोनलै आं देनां र' फन हरनांगौआसो थालायलांबाय आंहा र' दे थांदो होमबा ओमफ्राय मोनसे खोथा हौवाफोरजों बांद्राय हाजो दाजा बेफोरबायदि एथ'राब सन्देह खालामोबा कलेजखौनो हाबफाफिनदो नों आंजों जायो हाबजाफिनो सोंलाय प्रिन्सिपालनाव एडमिसन होफिनोबा गोदाव सोराव खोथा रायलायनाङा थादो आरो दा 3टायाव ग्रोब सौफैफिनबानो जाबाय दे थांनो थां वार्निंखौ होखानाय जाबाय खिन्थु
हट मा गावल' जायोब्रा हट थाइसे हट थोद मा जेरावबो जानाय लोंनाय डिस्टार्बरा नोंलाय फाग्ला बे जाखोन्दाखौ बोरै जानांगौब्रा थाइसे हर होद मारै जेखौबो थोनो रोङैब्रा बायनानै जाब्रा हनै होद फाग्लालै नों मानसिया थाइसे मोनजाया न' ससेल' मोनजागोन आइसु सिफायनासो हरबावबाय आरो गावनाव पकेटाव गैयाबा आंनि खिथु ना गावनाव गोनांखाय सिफायना हरगौलायदों जादोब्रा बेखौनो मोनजाबाय गोसोआव गोजोनदो ओंखाम उखैनायफ्राव मा डिस्टार्ब आंनो बिदि सिफायना होदोंथ' नायगोन आंबो नोंखौ होद मोनजानानै थोनो रोङै बायदिब्रा ओइ आदै दै मोनसे हरलाय हाब बुन्दु खामानिनिफ्राय फैलायबाय नामा नोंजों हालालै बिजनेसमेन जाबायना दै लोंनो र' आंनो हरनोसैलै हनै दखानदारिया बेस्थ'थार 10 थाखा ना 10 थाखानो नों लोंग्रोदो उनाव आंबो लोंसैब्रा आद्रा दोन एसे होमबा फैसाखौबो नोंनो होदो बुन्दु आंनाव फैसा गैयालै थाइबाल' दङ नोंहा माहाजोनखा नों हरदोब्रा न' लोंबावदो एसे मिन्थिखायो आं नोंनाव थाइबाल' थाखायो होननानै गोदोनिफ्राय ओमफ्राय फैसायालाय 10 थाखाया आंनो हरसै दे नै दा हरदो नों आदै दखानदारनो नैबे सिख्लायालाय मा आंखौ जानसै बायदि दायना साइस नायबाय थाखोब्रा नै बेयालाय सोरखौ नायखो आंखौसो नायदों नामा आंखौ नायमारदों गोरलै सालाखौ र' फासयफिन आं सोरखौ नायमारदों बियो आया बेखौसो नायदों करियान बादि खानाय हाख्लायनाय फाग्लाया र' माब्लाबा लोगो मोनबा नाम्बार बिखागोन आङो मा जारौ नाम्बार नांगौ नामा नोंनोलाय नाम्बार आंनोलाय नोंनि नाम्बारखौलाय मानो नांगौ आंनि नङा बेनिखौसो होनदां नों बेखौ नायबाय थाबाय नालाय ओंखायनो नाम्बार जासिदां मा आंखौ हौवानि लबिया नंदों नामा सेंग्राफोर नुबानो नाम्बार बिलाबायनाय आदा नोंनाव बिनि नाम्बार दंमारो ना औ दङथ' गावहा बेखौनो नाङै बायदि बुंलायलायो रायलायलायो नांगौबा हरनि आङो र' दे लादो दे जारौ औ दे बुंदो 9954 0022 38 नाम्बारा जाबायना जारौ औ जाबाय मालाबा चक्लेट जाहोबानो जाबाय दे औ दे दे फाग्लायखौ बेखौनो आंखौसो नायदों नंलायलायदां जाम्बा जाम्बा आया नाम्बार माथो बिमानिखौसो खोन्थाफ्लांबाय फाग्लाफोरना नामाबो एखे आंनालायब्रा जारौ रथ'लाय आयु मालाबानो नाम्बार मोननायखाय होलांबायलै थैबायलै मा जाबावनांगौलै उनाव डिस्टार्ब जायाबानो जाबायलै होद गावसोर मा जालायदोंसैलै बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि गाव गुरानि फैखाथारलायबायलै बे नङाबाथ' रावबो हरखाया आंनाव नङाबा माथो बेलाय औ हेलौ दे जागोन गावबुरा दा लिंगोन आङो औ दे शाला देग्लायना गावबुराया एसे बोरैबागोनलै ना लद्र नांनायसो खोमा बे गावबुरा जानायनिफ्राय गामिनि मेथाइआनो माबा सोरनिबा बुलायनायनो सोरबा दोनखारलांनायनो सोरबा माबा हनै खारसन फैलायनायनो माबा गदाय लालायनायनो मेथाइआनो बिदिनोल' जायो शाला हिनजावजों बुजाग्राखायनो बारा थिग नंमारागोनलै गावबुराया लद्र नांमारनायसो बियो आंखौसो खस्थ' होबाय थायोथ' बियो मेथाइ लेंहोबाय थानानै आंहा आरो बिनि थाखायनो गामिनि मानसिफोरजों बखि हरजाबाय थायो मा एसे हिनसाम बियो हरगोन ना हरा आंलाय है हरनोसैहां
फैफिनबाय सेर हरलायखो र' नै माथो नाम्बार गोदानसो र' हेल' मा खालामदों अनसुमा हेद आं अनसुमा नङालै आं अनसायमासो नै माथो हिनजावसो गारांखौ हिनजावनि बायदि खोनाथारदोंलै आङो आरे हाबा जानाय ना हाबा जायो नोंलाय आं हाबा जानाय नङा हाबासो जागोन आरो बेबो नोंजों हेद हामालै बोराय मानसिखौ बिदि एदावनो हामा हामा होनदों नानि हामा आं बोरायसोलै जारौ बोरायसो नों बोरायना सेंग्रा आं नोंखौ नुखाबाय जाम्बालाय मा एसे हेन्डसाम नोङो सलमान खानाबो हाबावनाय नङा नोंनि बडिजों आरो खानायाबो करियानि बायदि हाख्लायबावनायसो आं नोंखौ खेनसे नुनायावनो फाग्लि जालायबायसोना ए मानसियालाय खर'आव नारेंखलाव बिदै गैजायोसो नामालै माबालै जारौ नाम्बारा आंनावसो नांफैदों नोंना गोरोन्थि जादों खोमा आं नोंनावनो बुखादों सना आंनि गोरबोआव नोंनि थाखाय खालि जाना थाखाबाय हेद आं अनसुमा नङालै नानि सना आं अनसायमासो अनसायमा अनसायमानि आरो जेबो दा बुंसै नों आंनि जाखाबाय नङाबा नोंखौ खैफोदाव खोख्लैगोन आं बुं आंखौ गोसथोयोना गोसथोआ नङाबा नोंखौ साव होगोन आंथ' गोसथोगोनलै गोसथोनाया खिन्थु फंसे खोथा बुंखायोलै आङो आंखौ नुब्ला हले दा बखिखालै बोराय होननानै बुंखायो आंबो हले आब्राखा आब्राबाथाय आब्राथार आं मिथिखा थोद नुनानै गोसथोखानाया मुगैलाबायो नामा आइ लाभ इउ सना जागोन हेद खिन्थु आं हले बारा गोबाव गोसथोआलै जारौ साननै सानथामल' गोसथोगोन आङो गोबाव गोसथोलायनाय सम गैथारला आंहा साननैसोनि उनाव लाबोगोन आङो दे होनबालाय सम सम फन रायलायगोन दे औ जाबायहाय नागारखाला आं हले फाग्लियालाय सोरखौ नुनानै गोसथोखोलै आंखौबा आंखि हिनजाव मोनलायलायनाय सम दंबावोलै फाग्लानो हामबाय दे जिबौनि खुगायाव एम्बु बारसोमनाय बायदि जाथारबायलै आंनाबो मा जायो नायलांसै बिबार नों बिबार मानो बारो बे हौवाखौबो हाथारला आङो हाबा जायागारासि सुनो लेंहरलाबायनाय गावनि गस्ला गाननायखौनो सुनानै लानो हायो आरो देनां हाबा जाबावबाथ' माबायदि खामानि थिनगोन आयु आदैयासो माथो सिथ्ला सिबगासिनो दङ लाबो आं सिबनोसै गावहालाय सिखाराखै अलसियाया गैया सिखाराखै बियो दानो सिखारा अफिसारसो मानसिया होमबा दे सिबग्रोदो होमबा फैजाहैनां ओइ अफिसार सिखारद' नै मानसि फैदों सिनायलाय लाङा आङो सोरथाय खोनायाखै फोजायाबानो सिखारथारा बियो मानसियानो अलसियाथार र' मावजि दा सिथ्ला सिबखांबाथाय लाल साहा गोदै फुदुंनोब्रा खर' सादोंलै साहा फुदुंखांबा आरो माबा खामानि दंबावो खामानियाथ' आं बुङाखै दालाय मैया फन हरनानै गस्ला लंपेन्टखौ सुनांगौ होननानै बावफ्लाबावो गावहा ओमफ्राय गस्ला लंपेन्ट सुखांनानै माबाफोर खामानि दंबावो महाराजा दंनायालाय मेरला खामानि दंबावो खिन्थु नोङो दा कलेज थांनायाव लेट जागोन ना देलायनांगौ मानांगौ मानो लेट जानांगौ जाखो ओरैनो फुरिटलि ड्रेस गाननानै थांबानो जायो आंना ओरैनो एसे देलायनायखौनो मा होनो नोङो आरो देलायनायनि बाथ्रा बुंदों बाहाय देलायाबाबो नोंखौ नायख'नो हाखाया आरो देलायनांगौबाथ' दा बुंसै नोंनि खोथाखौ खोनासंनांगौबाथाय खर'सो गाज्रि जायो आंहा फाग्लिसो जासिगोन आं नोंनि थाखाय हाब मानो फाग्लि जानांगौ जाखो आरे आं नोंखौनो लाखागोन ना सना माखौथो सिन्था खालामदों नोंलाय आरो आं लाखांनायनि उनाव फाग्लि जाथारबाबो हेसफ्राव दोनहैगोन नोंखौ दे सायाल' फुदुंनो थाबनो
लोंसै गोदैनो Biphakhousw दामानि माइथ्र मबाइलाव बेस्थ' मोनबाय थागासिनो दांलाय सोरजोंबासो रायलायनायाव गोसो होबाय नामा बेलाय ओइ आफा ओइ आफा दाख्लैनिफ्रायनो बेस्थ' फन रायलायनाय नुगासिनो आं नोंखौ आइ गदायसो मोनखो ना माखो होनदो र' दोनगोरथ' थेत साला दुस्त' बिफाखौ बिदि होननो हामगौ नों ओमफ्राय मालाबा नोंजों गदाय लानो होननानै रायलायफेरदों नामा जाम्बा खोथा बुङो थेत बुंनायाथ' बुङाखै थेवब्लाबो नों दासान्दि साइज बाइज आखल आखुफ्राव नायबा सासे गोदान लाबोबावगोनदां मोनदां थेत जाम्बा जों बोरायलायनाय मानसिया बेफोरबायदि गोसोथोनाय लानो समायबावो नामा जाम्बा थां दे ओंखाम खुरनानै जाहैदो लामारगोन नामाब्रा नोंलाय थेत मा जानला खोथा बुंबाय थायोलै नोङो थां दे ओंखाम खुरनानै जाहैदो जानला मोनला नङा दै थांदो बिफाखौबो सन्देह लायो साला गावबो लाबोगोन लाबोआ आरो आं लानो नागिरनायावबो दायसोबाव औ आं बे जायगायावनो थांगासिनो दङ औ बेयावनो लोगो हमलायगोन औ आं लंपेन्ट गानदों ओमफ्राय गस्ला आखाइ गोलाव गानदों आङो सात औ दे औ हेद लंपेन्टखौबो गानफेरथारैखाय बोरैबा मोनलायलायदोलै माबा गुहांसो मोनलायलांबाय आङो ओइ आफा लंपेन्ट गानफेरा मा गानलाबायखो नोंलाय दिनै बेबो आंनि लायबावसो लंपेन्टआ ए माबालै आबा मिटिं दङनो क'क्राझारावहाय गावबुराया गावजों थाफानांगौ होनना बुंहरबाय थादों लंपेन्ट गाननो थोनथारनायानो गैया नालाय नोंनिखौ गानबाय आङो हामदों लंपेन्टआ हामो आदैयालाय होनबालाय आंनो मानो खिथायाखै जाखो दहायसो लामायाव नुबोदों आङो मोसौसो खानाय नुदोंमोन आं नङाबा नै गावबुराया बावाखै फन हरब्रबनायानो माबा गावबुराजों हालमाजिजों नुजाहैथारनांगौनो अबेबा अफिसावसोनो मिटिंआनो ओंखायनो लंपेन्ट गाननो थोनथारनायानो थेवब्लाबो आदैया आं खेबसेबाबो खिथाथारैमोनब्रा एबारनि मिटिंआवलाय माथो खिथायै जाखो माबा इमारजेन्सिनोलै आबा ओंखायनो नोंनोबो खिन्थानाय जायासै खोमा आंखौ हाखु दाखु लेंहरथारबाय फन फैबाय नै लेंहरगासिनो थाथ' दे थाथ' थांदो मानसियालाय वाइखो ना माखोरा दिनैलाय बिदि गानफेरा जोमफेरा ओंखारलांफेरा बारा थिग मोनगोरलाय लाङासैलां
थांफैयो होननायाबो माथो बायगानो गैया है बावनो दसे नेथ'सैहां है फाग्लियालाय थगायखोना माखोलै मा दाबो फैगारासैलै मानसियालाय र' फनखौनो खेबसे बुनायथारबावसां नामखौबो सेभ खालामनाय जायाखैमोनब्रा आङो लास्टाव 4848 हेल' बहाय दं नानि आं बावनो दङ ना हा बबेथिंब्रा हेद बबेथिं दं जाखो आं खोनायासै माबा जारौ एसे बैथिं रायज्लायहैदो नामा खोनाया जादों औ आं नोंखौ नेगासिनो दंलै जारौ बबेथिं दं नोंलाय आं बावनो दं नै नोंबो फैदो थाब हा बबेथिं आंबोथ' जिरायगासिनो दं नै जिरायग्रायावनो बबेथिं दं थाब फैदो दे बबेथिं दख'ना अरेन्ज कालारनि आरो जों गस्ला गोसोम कालारनि गानखादोंना नों आंखौ नुबानो सिनायखागोन नों फैदो र' दे खाथियाव खानायबो हगारखादोंना आङो अरेन्ज कालारनि दख'ना ए ब्लाउसआ गोसोम जोमग्रायाबो गोसोम खानाय हगारसारदों औ दे थाब फैदे दे आं नागिरहैनि र' बबे खनायाव दङथाय इसोर फाग्ला बोराया आंखौलाय मा नायलाबाय थाखो बे हिनजाव सिख्ला नुफेरै बायदि आखला थिग नंखाथारागोनहाय बे बोरायना हेल' नोंसो नामासै आंजों फन रायलायग्रायालाय औ आंनोथ' आरो सिनायासै आयौ नोंलाय माथो साइसथार नुग्रोमोना लांफानोसो गोसो जालायलांबाय आं आयौ नोंमारगौसो आंहा बेखौनो आं फसायखुमानाय सेंग्राजोंसो फन रायलायबोदों नुबोगासिनो औ आंनो ना नों फसायखुमानाय सेंग्राया गावनो आंखौ गोसोथोआ होननायाव दम होलायथारबाय साव होनो होनलायबाय नोङो दाना माबा उल्था फाल्था आंखौहाय नोङो दालाय सालमान खान बदि बायदि होनलाय हरथाराखैमोन आंनो नांथाराहाय बेबादि दारि मोनलायनाय बोराय राय हौवाखौ बे फाग्ला थेख्लियाबो सोरनिबा नाम्बारखौ बिदों सोरनिखौबासो हरदों र' बेखौबो आं नोंखौ भाइरेल खालामगोनलै आङो नोंखौ फसायिया मा होनदों नों आंखौ नोंखौ नागाराहां मानोथो फसायो होननानै दा फसाया होनफिनखो नों आंखौ आं खालामगोनथ' भाइरेल खालामगोन आं नोंखौ मा नों आंखौ ससियेल मिडियायाव फाननानै बदनाम खालामनो नागिरदों नामा नोंखौ सेंग्राफोरनो खिन्थानानै बुथारगोन आङो आंखौसो सेंग्राफोरनो खिन्थानानै बुहोनो होनलायबावदों खिन्थालाय हायोबा सोरनोबा आंखौ हानोंदों बे माबायदि हिनजावलै बे गावनो फसायबाय आंखौ दानाबा दोखो बखिगारबायसैलाय मानसिया हाब ब्रेकआप जालायखो ना माखो नुवाखै फंबायमोन आंखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो नागिरनायखौ दाय गैया गारानो साला बोरायलाना बिदिसो बियो थौ होनांगौ बोरायखौ साला लाजिया नोङो गावनि फिसाजों समानखौ होदोलै नोंबो माखौ नायबाय थागोन हामालै आदैमोन आं नोंसिनि बिबथैनि समानथ' हामालै साला भाइरेल खालामसो होनबावदों बियो हामालै हामादोंलै हामादों ओइ नों हमफैदोलै न' आं होसैलाय साला भाइरेल खालामनो नागिरदों आया हाब बेथ' आदै हालमाजिसो
मासि गोबाव जाखोब्रा दिनै दाबो सौफैया मालायफोरखौसो ज' थांनाय नुगासिनो ना सोरबा हौवाजोंसो लाइन मारिखो फाग्लियालाय नायथारस्लां नै सौफैबाय ओमफ्राय मा इसिबां गोबावब्रा नोंनालाय मालायफ्रा थांग'जोब्बाय नोंहा एफा गोबाव दाबो फैया जाम्बासो जाबाय नामा नोंलाय मानसिफोरजों मिनिजासिगोनसो नोङो गावनि गार्लफ्रेन्डखौनो गोमाजानो गियो होननानै आं फन हरगौमोन ना मानोथो फैलायनांगौ जाखो मालायनि मिनिनाय रायखोमानायखौ आंहा जेबो खरस जाया आंहा मोनसेल' खामानि नोंखौ आदर खालाम आं उन्दैबाव आरो जाम्बा आंनि थाखायथ' उन्दैयानो दाबो थ' थांनोसै दा लोगोफ्रा नुबा जंखायलायगोन होद बे आदानाव फन हरना खोन्थानांसिगोनलै हेलौ ओइ आदा नोमफाया बुजागासिनोलै थाब फैदो मा नैबे सुइस गेटआवनो र' आं थांगासिनो दानो थाब फै होद दा नुबा बुजालाबायगोनसैलै मा जाखो थ'र' नों जिरायदोल' आं लामा खिथालांगासिनो हो सालाखौ हो होथारदों होद साला लाजियानो साला बोरायलायनानै फिसानि समानखौ बायरा खालामनो नागिरग्रा होद साला हो बे फाग्ला बोरायखौ हो आंखौ भाइरेल खालामनो नागिरा बियो जानला मोनलानो होनानै होबाव खखाबावनो ओइ नोंसोर मा बुगासिनोलै बे बोराय मानसिखौ ओइ गथ'फोर आफाखौ मा टाइम मोननानै बुगोन नोंसोर औ मानो बुलाबायखो आफा नों बिनि फिसालासो आरो औ नोंथ' दाखालि बै दखानाव लोगो मोननाय नङा होमबा औ ओमफ्राय मानोथो नोंस्रालाय बे बोराय मानसिखौ बुलाबायखो मा दायाव माबालै आब' नैबे आब'खौ भाइरेल खालामनो होन्दोंनो आदैया ओंखायनो बुदों जोङो भाइरेल खालामनो माने मा दायाव ओरै जादोंलै आफा बे हिनजावानो गावनो आंखौ फन खालामग्रोनानै गोसथोदोंमोन आंखौ गोसथोआ होननायनि माबा साव होनबाय थादोंमोन ओमफ्राय बिदि बुंबाय थानायखाय गिनानै आंबो गोसथोदोंमोन दिनैहाय ओमफ्राय गावनो लोगो हमनो होननानै लेंहरबाय ओंखायनो फैदोंमोन आङो दाना माबा आंखौ नुनानै फसाया होनना थांनो नागिरनायनि भाइरेल खालामनो होन्दोंमोन आङो बेयावनो बुबाय बिसोरो आंखौ होमबाथ' दायाथ' नोंनिसो सिख्ला गावनि दायावनो आफाखौसो सेंग्राफोरजों बुफुलायबाय आरो नोङो दायाथ' आंनि जाबाय दे ओमफ्राय बे बोराया आंखौ भाइरेल खालामनो होनबाय नालाय ओंखायनो आंहाबो बुहोबाय बे बोरायालाय बहा भाइरेल खालामनो रोंबाय बायनांगौ जाखो मबाइलानो किपेडसो बेना ना माबाफोर दाय दं सिंफ्राव औ किपेड मबाइलसो बेना नोंनि फट'फोर बहा थानांगौ बेनावलाय बे जाम्बाना सियान आंहालाय बोरै मिथिनांगौ बे आंखौ भाइरेल खालामनो होनबाय नालाय आंहाबो गिना बुहुलाय लांबाय मानसिखौ जानला मोनला बुहोलाबायनाय माबायदि सिख्ला नोंलाय गावनो गोसथोयो आरो बेखौनो बुहोयोबो मालाय सिख्लाफ्रा हौवाफोरखौ दारि गोनांखौ नागिरो बेहा दारि गोनांखौ मुगैयोसो आंखौ फार्मासियाव लांग्रोदोलै आफा सेंग्राफोरनि बुनाय मोदोमानो साजोबथारबाय ओमफ्राय आफा नोंहा बिहामजो मोनखानसेयाव बोरै सासे गोदान लाबावनो सानबावोब्रा आंलाय हो बिदि नङामोनलै आफा थुदो आंखौ फार्मासियाव लांग्रोदो थौ सेंग्रा गोरलै जानो सानदों बोरायनानै नै ओमफ्राय आसल खोथाखौ खोनासंलांला आरो मा आसल खोथा आसलथे आं नोम्फाखौ नङा नोंखौ साननानैसो लोगो हमनो लिंहरदोंमोन मा